आरो खारबावलायबाय नङा होमबा खारनायाथ' खारगासिनोखा माखासेखौ मोनफिनदोंबो ओरैबायदि खालामनांगौ खारनायफोरखौ जेरावबो थानो हायै बायदि खालामनांगौ नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जिखि खनायाव थाया मानो खबर हरलायनाय मदद होलायनाय बेबायदि जानांगौ होमबासो खारनाया जोंना खम जागोन खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनाखाबाय जानांगौ दायो नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ हाबा जानाय हिन्जावफोरा गुबुन हौवाजों खारलांगासिनो थानायखौ आरो हाबा जाखानाय हौवाफोराबो गुबुन हिन्जावखौ लानानै थांखानाय बेबो गथ' गोनां बावसो थ' बेबायदि जाथाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ आरो बेबो जोंनि बर' समाजावसो बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ थ' दायो बेनि सायाव आब' सिबिरानिया फंनैसो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों सोरनि हिन्जावा गोमादों आरो सोरनि हौवाया सोरनि हिन्जावखौ लानानै खारदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो थारमाने मा घटना जायो सिगांनिया जोंनिया मामोन खारसनहैनाय उमुगनि न'आव थुमुगनि न'आव सोरनिबा गामियाव सोरनिबा न'आवसो खारसनहैयो नालाय थांनानैनो लायफिनजायोमोन नंगौना नङा थांनानैनो जों लायफिननो हायोमोन बेखायनो बै समाव खारनो एसे गियोमोन दानो खारनानै थाफैगोन गाबोननो आंखौ लांफैफिनगोन बा हरावनो आंखौ लांफैफिनगोन बिदि होननानै गियोमोन खारनाया एसे कन्ट्रल थायोमोन दानिया मा एके बेंगालर बायदिसिना दिल्ली मुम्बाइ केराला बेफोराव खारलाङो नालाय जेराव जों बारा मोनहैसस्लाबा गोरलैयैनो बेखायनो बेयाव खारलाङो सुबिदासिन जाबाय खारग्राफोरनि थाखाय बेनिखायनो जोंनि आसामल' नङा जेराव जेराव ओरै कम्पानिफोर दंहैयो बेफोराव खारनानै थाहैग्राफोरखौबो हमनानै लाबोफिननो हानाय बेबायदि जोङो खालामनांगोन जाहाथे बिसोरो मुम्बाइ केरालायाव खारनानै थाबाबो माथो रैखा गैया बबाव खारनो जोंलाय बेबायदि साननो आरोखि खारनायनि सिगां एकबार खेबसे खमसे खम बिसोर बेबायदि सानो खारबा मालाय बहा खारनो दिल्ली मुम्बाइआव खारगोन केरालायाव खारगोन बेंगालराव खारगोन दानो जोंखौ हमनानै न'आव लाबोफिनगोन मिसा मिसि लासिंसिंसो जासिगोन बेबायदि साननानै जाहाथे खारनायफ्रा कन्ट्रल जायो बेनिखायनो दाख्लै जेरैबायदि जादों बेंगालरनिफ्राय हमनानै लाबोनाय थिग बेबायदिनो बेंगालर केराला जेरावखि थाया मानो जोंनि बर'फोरनि आफादफोरा जाहाथे खबर मोननाय लोगो लोगो मदद खालामलायो आरो बबेयाव दं बबेयाव गैया बेफोरखौ जाहाथे खबर हरलायलायो न'खरनि मानसिफोरनो बेखौसो आङो खावलायनो लुबैगोन बे भिडिअनि गेजेरजों आरो दा आङो हिन्जाव खारनायनि सोमोन्दै खोन्थानोसै सोर बबेनिया बबेनिखौ लानानै खारदों बेखौ आङो खोन्थानोसै बाक्सानि सेंग्रा हाबा जाखानाय चिरांनि हाबा जाखानाय बिहामजो बिमाखौ लानानै खारदों बिहामजो बिमा माने सोरनिबा बिहामजो आरो सासे उन्दै गथ' दंखायो जायनि थाखाय आङो बिमा होनबाय आरोखि ना हौवाया जाहैबाय बाक्सानि पुलिस थानाया सिमला नामा सोमखोर बसुमतारी फिसा दंखायो फिसाज्ला दंखायो 8 बोसोरनि फिसाज्ला दंखायो बे लानानै खारदों जाहैबाय अबेनिखौ चिरांनि हिन्जावखौ चिरांनि सासे बिहामजोखौ लानानै खारबाय मुङा बिथराय गयारि फिसायनि मुङा बिरसिं गयारि चिरां जिल्ला बिजनि जोंहा 1 नं लारुगाव गामिनि थागिबिमोन आरोखि ना बिथांनियाबो सासे फिसाज्ला दंखायो 10 बोसोर बैसोनि नाथाय बिथांमोनहा गावसिनि साननाय हनाय गावसिनि लुबैनायनि थाखाय फिसाफोरखौ सानालासे फिसाफोरनि इयुनखौ सानालासे बिसिया फिसायनि सोमोन्दै जेबो सानालासे फिसायनि सोमोन्दै जेबो सानालासे न'खरनि सोमोन्दै जेबो सानालासे बहाबा खारबाय हिन्जावनि फिसाया आंनो फन हरदों फन हरनानै मदद बिहरदों एसे बुंनानै होदो आब' आं बेबायदि मोनफिनबायगोन खोमा बिदि साननानै जिहेतु उन्दै फिसाबो दंबावो 10 बोसोरनि आरो बैनियाबो संसार गोनांखा जाहैदों बैनियाबो फिसायानो दंखायोनो 8 बोसोरनि बेबो हाबा जाखानाय दाना खारबाय ओमफ्राय आं सोंदोंमोन बे हौवायानो लांमारदों नामा बे हौवायानो लांदों जाहैबाय ओमफ्राय बबावबा थांनायनि सन्देह दं नामा होननायाव थारमाने बे फंबाय आंनो खिथाहरदों थारमाने हौवाया जाय हौवाया लानानै खारदों बे बुंनाय बायदिबा केराला मेनसन खालामदों जाहैदों केरालायाव थांगोन बेबायदि बुंदों जाहैदों बिनि उनावनो मबाइला सुइच अफ दासिमहालागै जेबो खबर गैया हिन्जावनियाबो खबर गैया हौवानियाबो खबर गैया बेनिखायनो मा केराला जेरावखि थाङाथों मानो जोंनि बर'फोरनि जि गौथुमफोर दंना एसे नोजोर होदो नै पिक्सारा नैबेनो सेंग्रानि आरो सिख्लानि पिक्सारा बेनो खारनानै थाहैनो हायै बायदि परिस्थिति खालामनांगौ जेरावखि जाया बबेबा खनायावबो खारनानै थाहैनो हायै बायदि परिस्थिति खालामनांगौ बे खारनानै थाहैनो थाखाय जायगा सुबिदा गोनांखायनो जोंनिफ्रा कुनु आगोल उन सानला रावनिबो सानला खालि गावनि साननाय बायदिल' जों खारलांबाय
बेंगालर मुम्बाइ बायदियाव थाखुमानाय मेरला जायगा दं नालाय बेफ्राव खारलांजोब्बाय बेखायनो बैयाव थानाय जोंनि बर' गौथुमफ्राबो सांग्रां जानो नांगोन नोंथांमोना मदद होनो नांगोन जातिखौ जों नायनो नांगोन जोङो रैखा खालामनो नांगोन नङा होमबा नङाबाथ' बिदि बयबो खारलांबाथ' मा जानो बेसेबां समाजा गाज्रि जागोन बेसेबां जों लासिं सिं जागोन बयजोंबो जोङो मिनिजानाय जागोन नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोनहा जायफोर गुबुन गुबुन रायजोआव थानाय जोंनि बर'नि गौथुमफोर कम्पानियाव खारनानै थाहैनाय सोरबा जुदि बिदिफोर दङबा एसे नोजोर होबानो जाबाय आरो मदद खालामलायबानो जाबाय दानि आं पिक्चारखौ रग' रग' होखाबाय बिथांमोना जुदि केरालाफ्राव दंहैबायबा बा बबेयावबा दस्रा जायगायाव दङबाबो बिथांमोनखौ हमबानो जाबाय नङाबा हमालासे सिरि सिरि न'खरनि मानसिफोरनो खबर हर कन्टेक्ट नाम्बारखौ आङो नै बै गोजौआवनो होखाबाय माने आं स्क्रिनावबो होदों नोंथांमोनहा बे स्क्रिनाव थानाय कन्टेक्ट नाम्बाराव फन हरबानो जाबाय गोजोन्थों